তেখেতক তেখেতে আহি আছে কেচি জুনিয়ৰ কলেজ যোৱানে নিজৰ চিনাকি দিয়াৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছে আমাৰ মাজত অনুৰোধ জনাইছে নেথালি লरेन्स इस्लारि सार बे समाव सिनायथि होनायनि थाखाय बिथांनिसिम साबायखर बावबाय दा बे समाव आं सिनायथि होनो लादों लिगेल साइन्सनि जन्मनि बसुमतारी मेम बिथांखौ सिनायथि होनो थाखाय खावलायबाय लोगोसे गांसे हरनायजों बरायनायनि थाखाय खावलायबाय दा बे समाव लानो थाखाय बे समाव आङो खावलायबाय दा बे समाव बुंनो थाखाय बे समाव खावलायबाय लोगोसेनो गांसे हरनायजों बरायना लानो थाखाय गुरै खावलायबाय फरायसाफोर दङ बिथांमोनखौ केरियार सार्भे खालामनाय जागोन खेबसे खेबनै खेबथाम सार्भे खालामनाय जागोन जुदि सोरबा गथ'आ खेबथामल' बुङोब्ला आं फुटबलार जागोन अब्ला बिखौ फुटबल कोचिं होनायनि बेबस्था खालामगोन सोरबा फरायसुलिया बुङोबा आं आईएएस अफिसार जागोन खेबथामावबो जुदि बियो बुङोबा बिनि सार्भेयाव अब्ला बिखौ आईएएस बानायनो थाखाय जेरैबायदि बिनो सोलोंथाइ नांगौ बिखौ होनायनि थाखाय जों बेबस्था खालामगोन सोरबा जुदि बुङोबा आं डक्टर जागोन बिखौ डक्टर बानायनायनि थाखाय सिन्था खालामगोन सोरबा जुदि बुङोबा आं डिफेन्सआव थांगोन दिनै मुसलपुराव सासे हिन्जावसाया बुंदों जे आङो सीआरपीएफआव हाबनो लुबैयो डिफेन्सआव हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङ आं बुंदों मानो सीआरपीएफआव हाबनो माने कनस्टेबलाव नोङो सीआरपीएफनि अफिसार जानो नाजा नोंहा बैसो दङ लेखा फरायबाय एसे नाजायोबा गाबोनो मोजां माखासे मोजां आनजाद होनानै एन्ट्रेन्स आनजाद होनानै नों अफिसारखौनो जानो हायो दा बिनि बेबस्थाखौ जों सरकारानो खालामनो नागिरदों जायफोरा बीए फरायबाय थादों बिथांमोननिया सेपारेट जागोन सोर प्रफेसर जानो सोर बेंकआव साख्रि मावगोन सोर रेलवेआव मावगोन सोर स्टाफ सिलेक्शनाव मावगोन सोर इन्सपेक्टर जागोन गासैखौबो सार्भे खालामजोबनानै एकर्डिंलि बयनिबो थाखाय एक्सट्रा कोचिंनि बेबस्था खालामना होनाय जागोन नांगौबा 10 कोटी फैसाखौ बेयावनो गारगोन ह्यूमेन रिसोर्स डेभेलपमेन्टआ जागोन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायसिम गोख्रोङै थागोन हारिया जेबो गिनांगौ गैया मानोना हारिनि मोनफ्रोमबो जेंना जेंगोना बायदिसिना आंखालनि समाव बा खैफोदनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गसंबोदों दा नंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बर' हारिया सानफ्रोमबो अनसायनांगोन मोजाङै लाखिनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव जायफ्रा बिबान मोनदों बिथांमोनाबो गोसो गोरबोजों हारिखौ सिबिनांगोन हारियाव मोजां गाज्रि बायदिसिना सुबुंफोर थायो गोबां समाव खामानि मावनायाव गोबां हेंथा होयो नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि थांखि गेरेमसा हारि दानाय बे थांखिखौ नोजोरखौ सिगाङाव दोननानै दुलाराय बर' फरायसा आफादा दावगालांबाय थायोब्लानो हारिखौ मोनसे समाव गोख्रों आरो गेरेमसा हारि दानो हागोन होननानै आं फोथायो। आच्छा सार बिटिआर गोरोबथाया बोसोरसे जाबाय बे बोसोरसेनि गेजेराव बिटिआर गोरोबथानि जिफोर दफा बियो बेसेबां मावफुंजाखो होनना नोंथाङा सानो? गोबां दफाया मावफुंजाबाय दिनै बर' रावा अफिसियेल राव जानांगौनि खामानिया जाफुंबाय डाइरेक्टरेट दाफुंनाय जाबाय बेजों लोगोसे एनडिएफबि नि रिहेबिलिटेसन जाबाय केस उइथड्रलनि प्रसेस सोलिगासिनो दङ जेलाव थाग्राफोरखौ कनभिक्टेडफोरनि थाखायबो माखासे स्पेसियेल कर्ट दानायनि बाथ्राया अलरेडि हाइकर्टआव सहैबाय आरो बेजों लोगोसे डिसिखौ जोंनि आखायाव होनाय खोथामोन डिसि एसपि दा डिसिआ अलरेडि जोंनि आखायाव फैबाय दा बेबायदि गोबां दफाया जागासिनो दङ आरो मैयायो तामुलपुरनि मेडिकेल कलेज आरो गंब्रै जिल्लायाव पलिटेकनिक इन्स्टिट्यूट गायसननाय बाथौ हारिमुआफुरि आरो बेजों लोगोसे
जोंहा खेराइसालि बेफोरखौ मैया बेखेवबाय नखर मन्थ्रिनि आखाइजों। दा आं सानो बाखिखिनि दफायाबो थाबैनो मावफुंजागोन आरो बेफोर गासैबो हाबाफारिफोरखौ मावफुंजोबोब्लानो बर' हारिनि जौगानाया गोख्रै जागोन। आच्चा सार बिटिआर मैयानि जि फालिबाय बे बिटिआर गोरोबथाखौ लानानै रंजाथाइ सान फालिबाय, नाथाय बेयाव जों रन्जन दैमारि बिथांखौ थाफानायखौ नुनो मोनाखिसै। रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङ, बेनिखायनो बिथाङा बेयाव थाफायाखै। दा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बर'नो थाखाय जोंनिफ्राय जोङो जेसेबां हायो नाजागासिनो दङ। नखर मन्थ्रिखौबो जों नारसिनदों आरो भारत सरकार आसाम सरकार जों नारसिनगासिनो दङ। रन्जन दैमारि बिथांखौ जेरैखि जाया बर'नांगौ होननानै जोङो नारसिनदों आरो नारसिनलांबाय थागोन। बेखौ मा हाबाफारि लानानै दिनैसिम मा सावरायनानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 14थि बोसोरसालिया दिनै कक्लाबारि बे ओनसोलनि खामारदैसा रुरेल स्टेडियाम बे गेवलां फोथाराव सानथामनि हाबाफारिजों दिनै जोबनाय 25 खालाराव जानुवारि 25 खालाराव जोबथि सान आरो बे सानथामनि हाबाफारियाव जोंनि माखासे थान्दै बिथांमोनजों सावरायलायनानै फैबाय थानाय समाव जे दुलाराय बर' फरायसा आफाद बाक्सा जिल्लाया मा हाबाफारि लानानै खामानि मावगोन बेखौ नोजोर होनानै सावरायनाय जायो आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनदांदों जे मोनसे मुभमेन्ट जोब्बाय, 3 एकर्ड थांबाय। दा एकर्ड जोबखांनायनि उनाव जोंनि माहारिनि दानायनि थाखाय, जोंनि जातिखौ दानायनि थाखाय जोंहा मोनफ्रोमबो बिथिङाव रिभलिउसन मोनसे नांगौ होननानै, समाज बिथिङाव सांग्रांथि लाबोनायनि मोनसे रिभलिउसन, सोलोंथाइ बिथिङाव मोनसे सांग्रांथि लाबोनायनि रिभलिउसन, रांखान्थि आरो राजखान्थि बिथिङाव सांग्रांथि लाबोनायनि मोनसे रिभलिउसननि थाखाय माखासे एजेन्डा जों बेहाय लानाय जायो, रनसायनाय जायो आरो बेखौ माने मोनफा मोनफायै मावफुंलांगोननि मोनसे थांखिजों जोङो बे थान्दै मेलाव थि खालामनानै लानाय जायो। फरायसालिनि समस्याथ' गोबां जेंना दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोर आरो सोलोंथाइनि जेंनाखौ लानानै मालाबाबो फावसायनानै थायाखै। जे बिटिआर एकर्डजों मोनसे जोङो आसा खालामनो हादों जे सोलोंथाइनि माखासे जेंना दङ, बेहाय फोरोंगिरिनि जेंना, फरायसालिनि जेंना, बिजाबनि जेंना, जाय जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफादजों जथायै दाबि खालामबोबाय थादोंमोन। जोङो बे सेपारेट डिरेक्टरखौबो मोनबाय आरो बे सेपारेट डिरेक्टरनि गेजेरजों आरो भेन्सार स्कुल आरो कलेजनि मोनसे जे कमिटि दानानै होनाय जादों प्रभिन्सियेलाइज खालामनायनि, बेनि गेजेरजों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिनाय माखासे दाबिफोरा सोलोंथाइनि जेंनाफोरनि सायाव लानानै जि दाबि खालामबोबाय थादों बे सुफुंजागोन होननानै आं आसा थियो।